दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसनिफ्राय जोङो बे खौरां मेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे फोरमायथारनो गोनां बाथ्राखौ लानानै जोङो दिनैनि बे खौरां मेलखौ लेंनाय जादों। दा दिनैनि बे खौरां मेलावनो जोंजों दङ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लोगो गाहाय नेहाथारि मानगोनां दिनेश ब्रह्म बिथां, बुंथिगिरि मानगोनां जनगुजिर बिथां, आरो बे खौरां मेलावनो दंबावो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि रंगिना बरगयारी बिथां, सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथां, थुनलाइ नेहाथारि समित नार्जारी बिथां, सुबुं फोनांजाब नेहाथारि सरनजित नार्जारी बिथां। दा दिनै जोङो गुबैयै मैया दिल्लीयाव जालांनाय जे मोनसे इन्सिडेन्ट आरो बे जाथायजों सोमोन्दो लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बै माखासे मानसिफोरा जे गाज्रि मुं सुनाय बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जे सोंखारिनाय, दुलाराय बर' फरायसा आफादा जोबस्रांनांगौ होननाय बाथ्रा जे जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों। बे बाथ्राखौ नुनानै जों दुलाराय बर' फरायसा आफाद, मिरु, जिल्ला, दखरा, दालाय आफाद बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो रायजो राजाफोरा दुखु मोनदों, रागा जोंदों आरो दुखु मोननाय आरो रागा जोंनाय बाथ्राखौ जोंनो फोरमायहरदों। दा बिनि सायाव बेखायनो जोङो दिनै फंनैसो बाथ्रा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो फोरमायनो सानदों। फोरमायनो साननायजोंनो जोङो दिनैनि बे खौरां मेलखौ जोङो लेंनाय जादों। जे मैया जालांनाय जे BoNSUनि जे धरना, बे धरना हाबाफारिया सोलिबाय थानायनि 1 घन्टा 1.5 घन्टानि उनाव पुलिस डिपार्टमेन्टजों बा पारामिलिटारिजों बिथांमोना होस्रांजादों आरो बिथांमोना बोखारजादों आरो बिथांमोना पुलिस स्टेशनसिम लांखारजादों। बे सावगारिखौ, बे भिडिअखौ जोङो नुदों। आरो बै समाव बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुंनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादानो बिथांमोननि सोमावसारनाय जे आन्दलन बेखौ फेलें खालामनो नाजानानै खैसार सालायदों होननानै बिथांमोना बुंनो नाजादों। आरो बिथांमोना बुंनो नाजादों गावसिनि आन्दलननि जिखिनि स्ल'गान जे दुलाराय बर' फरायसा आफादा जोबस्रांनांगौ, दुलाराय बर' फरायसा आफाद मुर्दाबाद, नैबे बाथ्राफोरखौ बुंनायखौ जोङो नुदों। आरो जोंनि मानिजाथाव दिपेन बर' मानगोनां बिथांखौ बिथांमोना गाज्रियै सोंखारिदों, गाज्रि स्ल'गान होदों। बिथांमोना गो बेक, मुर्दाबाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जोबस्रांथों बा दुलाराय बर' फरायसा आफाद मुर्दाबाद, एबसु मुर्दाबाद, बेबायदि मोनसे साउटिं होनाय बेखौ जोङो नुदों। थारैनो बिथांमोननि बेबायदि बाथ्राया, बिथांमोननि बेबायदि स्ल'गाना मुगैथाव जादों, सोंखारिजाथाव जादों आरो बेखौ सुबुं समाजा आरो बर' माहारिया माब्लाबाबो निमाहा होनाय नङा आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो बेखौ जोङो निमाहा होनाय नङा। बेनिखायनो जोङो गोख्रों रावजों बिथांमोनखौ जोङो सोंखारिदों। बिथांमोना दिल्लीयाव हाबाफारि लादों, मा थांखिजों हाबाफारि लादों, बिथांमोननि उद्देश्यआ मा, बिथांमोना गावसिनि उद्देश्यखौ फकास खालामनायनि अनगायै बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि मुं सुनाय बा दुलाराय बर' फरायसा आफादखौसो सोंखारिनो थाखाय बिथांमोना दिल्लीयाव हाबाफारि लादोंब्ला बिथांमोननि जिखिनि आराम्भनि जिखिनि हाबाफारि बेवहायनो बिथांमोना फेल होननानै जोङो दिनै बुंनो लुबैदों। माबा मोनसे हाबाफारि मावनायनि अबजेक्टिभआ क्लियार जानांगौ। थारैनो बिथांमोना मा बिनो नागिरदों, मा बुंनो नागिरदों बेखौ बिथांमोना रोखा खालामनानै लानांगौ। आरो बिनि अनगायै जुदि बिथांमोना सोरखौबासो सोंखारिनानै नासयनानै सोरखौबासो बिथांमोना मुं सुनानै बाथ्रा बुंनो नाजायोब्ला बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो जोङो ओरैनो सिरि थानाय नङा। दुलाराय बर' फरायसा आफादखौ रैखाथि होनांगौनि थाखाय मोनसे समाव जाय दैदेनगिरिफ्रा जेरैखि जाया दुलाराय बर' फरायसा आफादखौ रैखाथि होबोदों
दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोराबो माबायदि खायदाजों माबायदि कौशलजों माबायदि राहाजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथांनानै दोननांगौ माहारिनि थाखाय खामानि मावनांगौ दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्राबो दिनै साखाफारा दा बेखायनो बिथांमोननि जिखिनि बुंनाय बाथ्राफोर बेखौ जोङो कन्डेम खालामदों बिथांमोना दिल्लीनि जन्तर मन्तराव धरना खालामदों होस्रांजादों बनजित मन्जिलनि दैदेननाय बियो मोनसे आन्दलनमोन दावराव देख्रेब नार्जारिनि दैदेननाय बियो मोनसे आन्दलनमोन सानसुमा खुंगुर बैसुमतारिनि दैदेननाय बियो मोनसे आन्दलनमोन बिथांमोननि आन्दलना जे होस्रांजादों बिथांमोननि आन्दलन खालामनायनि प्रपार मोनसे प्लानिं दंना गैयामोन प्रपार मोनसे स्ट्रेटेजि दंना गैयामोन प्रपार मोनसे पारमिसन दंना गैयामोन प्रपार मोनसे पलिसि दंना गैयामोन ना बिथांमोना बर' रायजो राजाफोरखौ आन्दलननि मुङाव मिसगाइड खालामनो थाखाय बिथांमोना दिल्लीयाव लांनानै आननेसेसारि बेबायदि मोनसे पुलिसनि मोनसे टर्चार बैबायदि मोनसे इन्सिडेन्टनि मोनसे माने भुगिनांनाय बेबायदि खालामहैदों नामा आरो बेबायदि जुदि खालामदोंब्ला दावराव देख्रेब मानगोनां बिथांनि दायनिगिरि सानसुमा खुंगुर बैसुमतारि बिथाङा दायनिगिरि बनजित मन्जिल आरो बनसुनि दैदेनगिरिफ्रा गिदिरथार दायनिगिरि आरो बेखौ बर' रायजो राजाफ्रा माब्लाबाबो माने बेखौ निमाहा होनाय नङा बिथांमोना गावसोरनि दायखौ गावसोर गनायनानै लानो हायाखै नाथाय बिथांमोना होस्रांजानायनि दायखौ दिपेन बर' आरो एबसुनोसो बिथांमोना जाबसिननो नागिरदों बेखौ माब्लाबाबो जोङो गनायनो हानाय नङा दिनै बिथांमोननि जिखिनि धरना होस्रांजाखांनायनि उनाव पारमिसन दंनायमोनब्ला बिथांमोना बा पारमिसननि टार्म्स एन्ड कन्डिशन्सआ बिथांमोननिया थिगैनो दंनायमोनब्ला बिथांमोना बेखौ मिडियानि गेजेरजों हयथ' रायजो राजाफोरनो दिन्थिनो हानांगौमोन बेखौ हायाखै आरो बिथांमोना दिनै प्रपार पारमिसन दंमोनब्ला बेबायदि होस्रांजायामोन दा बेखायनो बिथांमोना दिनै रायजो राजाफोरखौ बेबायदि मोनसे अलखदाव मोनसे खोख्लैहैनाया बिथांमोननि मोनसे माने दाय गोनां हाबाफारि आरो एमेच्योर्ड मोनसे लिडार आरो बिथांमोननि इमोसन आरो सेन्टिमेन्टजों बिथांमोननि हाबा मावनाय बियो रोखायैनो नुजादों मोनसे आन्दलनखौ दैदेननांगौनि थाखाय सासे मानसिनाव मेच्युरिटि सासे मानसिनाव लजिक सासे मानसिनाव आर्गुमेन्ट बियो स्ट्रं जानांगौ बिथांमोना जि आन्दलन खालामदों बिथांमोननि सिगाङाव जायगा मोनग्रोदों होनबा इमोसन आरो सेन्टिमेन्टआल' बिथांमोननियाव जायगा मोनदों बिनि थाखायनो उइदाउट प्रपार प्लानिं आन्दलन खालामनायनि थाखाय बिथांमोननि जिखिनि मोनसे बेबायदि होस्रांजानाय बा बड'लेण्ड जिखिनि मोनसे मुं बा जोंनि जे दाबि जे जोंनि बर'फोरनि मोनसे हास्थायनाय बेखौ बिथांमोना दिल्ली बायदि मोनसे राजथावनियाव थांनानै अपमान खालामदों आरो बेखौ जों दुखु मोनदों दिनै दा बेनि थाखायनो जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ रोखा जाजानो जों लुबैदों बिथांमोना मा मावनो नागिरदों गावसिनि लामाजों थांबाय थाथों जोंहा जेबो बुंनो गोनां गैया दिनै बिथांमोना सानफ्रोमबो माने एबसुखौ सोंखारिनाय दावराव देख्रेब मानगोनां बिथाङा सानसुमा खुंगुर बैसुमतारि मानगोनां बिथाङा आरो बनसुनि दैदेनगिरि बिथांमोना एबसुखौ टारगेट खालामनानै मानो बाथ्राखौ बुंबाय थादों ना बिथांमोना बनसु दानायनि उद्देश्यआ एबसुखौ फोजोबस्रांनायनिनो नामा बिथांमोना दिनै बुंनो नागिरदों जे आलादा रायजो बड'लेण्ड बिनो थाखाय जोङो ओरै खालामदों जोङो ओरै बिदों नाथाय बिथांमोननि जिखिनि फकास पइन्टआथ' दिनै दिल्लीयाव थांनानै एबसुखौ रायहैनायासो मेन उद्देश्य जादों बिथांमोना सोरखौबा मुं सोनो नागिरनायासो बिथांमोना माने गुबै जादों दा बे बाथ्राफोरखौ जोङो माब्लाबाबो जोङो गनायनो हानाय नङा बिथांमोना गिदिरथार मोनसे भुल खालामदों एबसुखौ राजखान्थियारि खैसार सानानै मुं सुनायनि जिखिनि फाव फान्दायनाया बनजित मन्जिल बा सानसुमा आरो दावराव देख्रेबनि गुबै मोनसे आखु आरो बेखौ जोङो नुबोबाय थादों थारमाने जायखिजाया सम जायखिजाया थासारियाव दावराव देख्रेब नार्जारि बनजित मन्जिल सानसुमा खुंगुर बैसुमतारि बिथांमोना एबसुखौ रायाबानो एबसुखौ सोंखारियाबानो हयथ' बिथांमोना उन्दुलाङा खोमा बिथांमोना ओंखाम खहाबानो खोमा बिथांमोननि राजखान्थियानो सोलियानो खोमा दा बेखायनो बिथांमोनखौ सिनायनायनि सम जाबाय एबसुआ मोनसे माहारियारि आफाद आरो सानसुमा खुंगुर बैसुमतारि बिथां बायदिया एबसुनि गोबाव सम दैदेनगिरि नेतृत्व होबोनाय आन्दलनखौ दैदेनबोनाय दावराव देख्रेब नार्जारि मानगोनां बिथाङाबो एबसुनि सासे दैदेनगिरि जाबोनाय दिनैनि बनजित मन्जिल बा बनसुनि दैदेनगिरिफ्राथ' एबसुनि जारिमिनबो मिथिया बर' हारिनि जारिमिनबो मिथिया दिनै बिथांमोनखौ बेसाराफोरखौ दिनै मिसगाइड खालामदों गावसिनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय पलिटिकेल इन्ट्रेस्टनि थाखाय दिनै बनसुनि दैदेनगिरिफोरखौ दिनै बिथांमोना मिसगाइड खालामदों दा बनसुनि दैदेनगिरिफ्राबो एसे सांग्रां जानाया गोनां सानसुमा खुंगुर बैसुमतारिया मा मोजां मिथिनानै लानाया गोनां दावराव देख्रेब नार्जारिया सोर बेखौ मोजाङै मिथिनानै लानाया गोनां बेखिनि बाथ्राखौ आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंदों दा माहारियारि आफाद हिसाबै बे अलखद समाव
दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथांनांगौनि थाखाय जों एबसुनि बिबानगिरिफ्रा जों जेब्लायबो साखाफारा आरो बर' रायजो राजाफोरखौबो आङो बेनि थाखायनो खावलायनो लुबैदों जे एबसुआ दिनै जे हाबा मावदों जे दिनै हाबाफारि लाबाय थादों बे जातिखौ फोथांनाय जाति जौगानाय जातिनि थामोन्था आरो रैखाथिखौ गोजोर खालामनायनि दिनै खामानि मावबाय थादों खैफोद आफोदाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै खामानि मावबाय थादों इयुनावबो खामानि मावलांबाय थानांगौनि थाखाय एबसु आफादनि मोनसे गोनांथि दङ बेनि थाखायनो एबसु आफादखौ जेसे हायो रायजो राजाफोरा जि फोथायनाय दङ बेखौ लाखिनांगोन आरो बे फोथायनायजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथांनानै दोननांगोन आरो सुंथालांनांगोन बेखिनि बाथ्रा दा हारियाव जायखिजाया गावस्रा गावस्रि हिंसा हिंसि थासारि सोमजियोब्ला दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो जोङो खौसेथिनि गारांजों जोङो दिनै खौसेथिनि हाबा जोङो मावनो नाजादों नाथाय बिथांमोना दिल्लीयाव जे हाबाफारि लाहैबाय बे दिल्लीयाव हाबाफारि लाहैनाया बर' हारिखौ सोखावनायनिसो बियो मोनसे हाबाफारि आफाद एबसुखौ बिथांमोना मुर्दाबाद होनबाय सोर बुंनो हायो एबसुखौ बायदि आफादखौ माहारियारि आफादखौ मुर्दाबाद होनो जे आफादनि नोङो आफादगिरिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्ममोन जे आफादगिरि जानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बड'लेण्ड होननाय मोनसे जांख्रिथायखौ आरम्भ खालामदों बे बड'लेण्ड होननाय आन्दलना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा एबसुनि आफादगिरि जानानै जुदि जागायामोनब्ला हयथ' दिनै बे बड'लेण्ड होननाय मोनसे सोदोबखौबो हयथ' बे जांख्रिथायाबो हयथ' जोंनियाव जाया मोनबो जानो हागौ दिनै बेखायनो बिथांमोना एबसुखौ मुर्दाबाद होननो हानाय गबेग होननो हानाय बहानिफ्राय बिथांमोना राइट्स मोनदों बेखौ मुंख्लंआबो निमाहा होनाय नङा बड'फानि जिउमायाबो गोजोन मोननाय नङा सानसुमैफ्राबो बेखौ मोजां मोननाय नङा बर' हारिफोराबो बेखौ मोजां मोननाय नङा दा बेखायनो बिथांमोननि जिखिनि मोनसे एबसुखौ जेबायदि एटाक खालामनो नाजानाय जेबायदि स्मेश खालामनो नाजानाय बे बाथ्रायाव बिथांमोना माब्लाबाबो जाफुंनाय नङा आरो एबसुखौ जायनो फोजोबबोनो नाजादों एबसुआ जोबाखै एबसुआ गोख्रोंसिनसो जादों एबसुखौ जायनो बुथारबोनो नाजादों एबसु अफिसखौ जायनो सावनो नाजादों एबसुखौ जायनो माने सोंखारिनो नाजादों बै बिथांमोना गावसोरनो दिनै बे बुहुमनिफ्राय जोबस्रांदों गावसिनि आखु गावसिनि इमेज बेफोरो गावनो गाव माने नस्थ' जालांनाय बेफोरखौ जोङो दिनै नुदों दा सोरबा आफादा दिनै बड'लेण्ड बिनो थांनायाव एबसुआ दिनै होबथानांगौनि खुनु खोथा गैया थारमाने बेवहाय सोरबा आफादा हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनाय ओंखारनायाव जोंहा बेखौ बादा खालामनांगौनि थाखाय खुनु बेवहाय माने जोंनि मरेल जोंनि राइट्सआ बेखौ थिना थारमाने जोंनि माने इथिक्सआ जोंखौ थिना थारमाने जोंनि प्रिन्सिपाला थिना जोंनि नोजोरा थिना जोंनि थांखिया थिना दा बेखायनो सोर मा हाबाफारि लायो बे बिथांमोननि खोथा नाथाय बिथांमोना गावसिनि थांखिखौ फकास खालामनो हाया हसिया एबसुखौसो जे माने सोंखारहोनो नाजानाय बेखौ जोङो माब्लाबाबो निमाहा होनो हाया आरो बिथांमोना दिनै मा होनदों दिनै जायगा जायगा दिनै माखासे मानसिफोरखौ अर थुनानै होनानै माखासे मानसिफोरखौ बिथांमोना थुन जुलायनानै होनानै माखासे मानसिफोरखौ बिथांमोना लाइमोनफोरखौ दिनै मा होनदों गोरोन्थि लामाजों दैदेननो नागिरनानै ससियेल मिडियायाव लिरहोनो नाजानाय एबसु अफिस सावनो नागिरनाय एबसु अफिस बुख्रुबनो नागिरनाय बेफोरनि हेंथायै जोङो आयेनारि बेबस्था लानाय जागोन आरो आं दिनै नैबे खौरां मेलनि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरदों सोरनिबा थुन जुलायनायाव सोरबा लाइमोना सोरबा बेक्तिया जुदि एबसुखौ जुदि बेबायदि माने बेआइन मोनसे राहाजों फोजोबस्रांनायनि जुदि हाबाफारि मावनो लायोब्ला बेखौ जोङो आयेनारि बेबस्था लानाय जागोन आरो आयेनारि बेबस्था जुदि लानाय जायोब्ला बेवहाय सोरबा लाइमोना लकआपआव बा जेलाव थांनोबो गोनां जानो हागौ दा बेखायनो दिनै ससियेल मिडिया इउटिउब मबाइल फेसबुक बायदि मैया आखायाव दं होननानै जायखौनो गोसो जादों बेखौ हाफ इनफरमेसनखौ लानानै बा सोरनिबा मिसगाइडआव जानला मोनला लिरलाबायनाय जेन जोंनि लाइमोनफोरा बेखौबो खालामा आं गुरै खावलायदों दा जेनक आङो बेखिनि बाथ्राखौ बुंबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि खौसेथिनि थाखाय दिनै खामानि मावबाय थादों एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावबाय थादों मैयाबो दिल्लीयाव एबसु एनडिपि नि दैदेनगिरि बिथांमोन इउबिपिअ दफा जिखिनि दङ बिटिआर एकर्डआव बेखौ मावफुंनांगौनि थाखाय मैयाबो सावरायनाय जादों दा बेबायदिनो सम लायै सम दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजानि सहाय आरो मददनि गेजेरजों जोङो खामानि मावबाय थादों आं बेखिनि बाथ्राखौनो बुंबाय गोजोन्थों जासिहरबाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथाङा जोबोद ओंथिगोनां बाथ्राखौ बुंबाय आङो बेवहाय मोननैसोल' बाथ्राखौ बेवहाय दाजाबनो लुगैदों
मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा गोजोनखौ हास्थायग्रा माहारियारि मोनसे आफाद आरो बे आफादाव थानानै जिहेतु जोङो दायो खामानि मावगासिनो दं माहारिनि थाखाय दा बे हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादखौ जिहेतु जाय बिथांमोना दाय होनो नागिरदों दाय जाबसिननो नागिरदों बिनि थाखाय जोंहा गोबां बाथ्रा बुंनांगौ दङखाय आं बेखौ बुंनो लुगैदों मानोना सोमावसारनाया जिखुनु समाव जानो हायो आरो बेवहाय जोंहा बुंनांगौ गैया होननानै जों बे बाथ्राखौ जोंनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोनहा बुंबाय दा सोमावसारनाया जिखुनु समाव जानो हागौ बिनि माखासे सम आरो खाबुखौ लानानै जों बुङाखै सोमावसारनोखौ जों बे समाव नाङा एबा सोमावसारनो नाङा सोमावसारनायाव जोङो माबा गैया मद गैया बेबायदि जों बुंनो नागिराखै नाथाय जों बेखौसो बुंदों जे नैबे समा सोमावसारनाय सम नंगौना नङा बिनि सायाव जोङो गोबां सरसा जों खालामबाय बा जोङो बिनि थाखाय फिनखौबो होबाय मोनसे एकर्ड बेवहाय बे बाथ्राखौ आं बाहायनांगौ दं होननानै सानाखै मानोना बे एकर्डखौ जोङो दहाय होनानै मान होनानै जे एकर्डनि जे दफाफोर बेखौ मावफुंनांगौनि थाखाय दायो जे मोनसे हाइ टाइम बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद माहारि आफाद NDFB ABPआव जों नांथाबनानै जिथु खामानि मावगासिनो दं बे समाव जोंनि बर'नि गेजेराव जे मोनसे राजखान्थियारि माखासे पलिसि गाज्रि मोनसे स्ट्रेटेजिनि गेजेरजों माखासे दैदेनगिरि स्पेसिफिक सानसुमा खुंगुर बा दावराव देख्रेब बिथांमोन बादि माखासे जोंनि गेजेराव जे मोनसे राजनितियारि जे खैसार जे खाबु फलानफोर बिथांमोननि जे मोनसे निर्देशआव जे हाबाफारि दायो सोलिबाय थादों जाहाथे मोनसे गावस्रालायनाय दा बिनि फारसेसो जोंनि रायजो राजाफोरा सांग्रां जानांगौ होननानै जोङो सानो मानोना एकर्डनि दफाया 100आव 100 दायो जेनेबा जोङो मावफुंजोबनो हायाखै बा जों बेखौनो जों बुंबाय थादों जे भारत सरकार आसाम सरकार जे इमिडियेट जोंनि जे दफानि जे मावफुंनांगौ खामानि दं बेखौ गोख्रै नोंथांमोनाव मावफुंनांगौ बे बाथ्राखौ जों नारसिनबाय थानाय जादों दा इतिमध्य बे समावनो जोंनि गेजेराव मोनसे बे कनफ्लिक्टखौ लाबोलायनानै जाथिनि गेजेराव मोनसे दाङाबाजि मोनसे बेबायदि पलिसि खालामनो नागिरनायासो जोंनि थाखाय दुर्भाग्य दा ओंखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बे बाथ्राखौसो जों बुंनो नागिरदों जे सासे सानै बेबायदि खाबु फलान राजनितिफोरनि जे साननाय बा मन'भाबाव बिथांमोना गोजावनानै जोंनि गेजेराव गावस्रा गावस्रि बेबायदि थासारिखौ जोंनि गेजेराव एना एनिखौ जिहेतु लाबोनो नाङा बेखौ जों गोबां जोंनि दैदेनगिरि मावथि आरो जोंनि समाज सिबियारि आरो जोंनि जे आफाद दल संगठनफोरखौ जों खावलायगोन मानोना सानसुमा खुंगुर आरो दावराव देख्रेब बिथांमोनखौ जों मिथि रावबो गैया हय नंगौ जे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोना साफा गोख्रों दैदेनगिरिमोन नाथाय आथिखालनि जे थासारियाव जों नुदों जे दावराव देख्रेब एबा सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि जे बिथांमोनहा गोबाव बोसोर गावसिनि राजनितिनि खाबुखौ इन्जय खालामबोखांनायनि उनावहाय जे बिथांमोना जे मोनसे रायजोफोरनि गेजेराव साफा रिजेक्टेड जे माने लिडारफोर बियो दिनै इस्टाब्लिश जाफैदों 1998निफ्राय 2009सिम सानसुमा खुंगुरा MP जाबोखांनायनि उनावहाय BPFनिफ्राय बिथाङा इम्पर्टेन्स गैयि जानायाव बिथाङा ओरैबायदि मोनसे सेल्टार बिदि नागिरबायबाय मालाबा नोङो एबसुजों मालाबा नोङो PCDRनि सोमावसारनायजों मालाबा नोङो बेबायदि गुबुन दल संगठनजों नांथाबनानै खामानि मावबोनानै समाजनिफ्राय रिजेक्ट जानायखौ बिथाङा फोरमान खालामबोदों गावखौनो गाव दा दिनैबो बे समाव बिथाङा गोबां बेबायदि दल संगठनफोरखौ माने इन्टारेस्ट खालामनानै जे खामानि मावबाय थानो नागिरनायखौ जों नुबाय थानो नागिरदों ओंखायनो जोङो बुंगोन जे सानसुमा खुंगुर बादि सासे रिजेक्टेड नोङो दावराव देख्रेब होनबा सासे रिजेक्ट जानाय सासे दैदेनगिरिफोरजों गोजावनानै आथिखालनि लाइमोनफ्रा जेबायदि हारिनि गेजेराव जों दाङाबाजि गावस्रालायनायखौ लाबोनो नागिरदों बेखौ टटेलि जोङो मोजाङै सिन्थाधारा खालामनानै जोङो साननो नांगोन आरो खामानि मावनो नांगोन दायो जों नुदों एबसु अफिसखौ माने सावनो बा एबसुखौ गाग्लोबनो बा नानान बाथ्राफोरखौ जे बुंलायदों जोंनि लाइमोनफोरा बेवहाय टटेलि बिथांमोननि माखासे इन्डिकेसन जे बे थानो हागौ बा बिथांमोन बायदि दैदेनगिरिफोरा दिनै बे बाथ्राखौ लानानै जुदि बे रोखोम जोंनि परिबेसा फैयोबा जथेस्थ' बेफोरनि गासै जे दाङाबाजिनि बा सम्पूर्ण दायबद्धताया बिथांमोन बायदि दैदेनगिरिफोरनि सायाव जोङो थागोन होननानै जोङो सानदों आरो बिथांमोना बिनि दायबद्धताखौ लानांगोन मानोना जों दुलाराय बर' फरायसा आफादा गोजोनखौ हास्थायनानै जेब्लाबो खामानि मावबाय थादों माहारिनि थाखाय बे समाव बेबायदि माने दाङाबाजि खालामनानै जोंनि गेजेराव गावस्रानाय बे परिबेसखौ लाबोयोबा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबा जों सैज्य खालामनाय नङा आरो बिनि नांगौखिनि जे समाव जे जों फिननायखौ होनांगौ बिनि फिननायखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों नोजोरजों जोङो गोख्रों आखाइजों बा गोख्रों जोंनि जे सान्थौजों जोङो बिनि सायाव एन्सार होनो थाखाय सम आरो खाबुखौ लानानै जोङो एन्सारखौ जों होगोन दा बेखिनि समाव जे आङो खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय
जोङो बयबो साननो बयबो मिथिनो बयबो बुजिनो बयबो हाजोबबाय दानि समाव ससियेल मिडियानि गेजेरजों बा इलेक्ट्रनिक्स मिडियानि गेजेरजों जि हाबाफारिफोरखौ जों सोलिबाय थादों जाहाथे बयबो गुसु मेलेमजों थान्दा मेलेमजों जों नोजोर बोनानै बयबो बाथ्रा बुंगोन सानगोन खौसेथिनि थाखाय गोजोननि थाखाय बयबो आग बारायबोगोन बेखौ आङो आसा खालामबाय गोजोन्थों বাইক চালকৰ বাবে সুখবৰ কোকৰাঝাৰৰ জিডি ৰোডৰ এক্সিছ বেংকৰ কাষত দাওহাৰু অটো এজেন্সিয়ে দিছে ভাল খবৰ দাওহাৰু অটো এজেন্সিত উপলব্ধ ধামাকা স্পেচিয়েল অফাৰ অতি কম খৰচত বাজাজৰ কেইবাটাও মডেলৰ বাইক ফাইনেন্সত লাভ কৰিব দাওহাৰু অটো এজেন্সিত বাইক লোৱাৰ সপোন পূৰণ কৰাৰ সুবৰ্ণ সুযোগ লাভ কৰিব দাওহাৰু অটো এজেন্সিত 11,500 পৰা 19,500 টকা ডাউন পেমেন্ট দি বাজাজৰ পালসাৰ প্লেটিনাৰ লগতে অন্যান্য মডেলৰ বাইক সহ ফ্ৰী হেলমেট লাভ কৰি দাওহাৰু অটো এজেন্সিত কম মূল্যত বাজাজ ফাইনেন্স লিমিটেড নতুবা এক্সিছ বেংক লিমিটেডৰ অধীনত ফাইনেন্সৰ সুবিধা লাভ কৰিব কেৱল এটা ফটো পান কাৰ্ড আধাৰ কাৰ্ড ভোটাৰ আইডি আৰু বৈদ্যুতিক বিলেৰে সুবিধা লাভ কৰিব পাৰিব সবিশেষৰ বাবে যোগাযোগ কৰক 8473883986 অথবা 0366127050 অথবা 9957644326 নম্বৰত